हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाबाय। आं मोनसे सिगांनि भिडिअ'आव नोंथांमोननो मोनसे स्कलारशिपनि सोमोन्दै भिडिअ' खालामनो होननानै बुंदोंमोन। आं बे स्कलारशिपखौ दिनै नोंथांमोननि सिगाङाव सोर सोर मोनगोन आरो बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा मा डकुमेन्ट्स नांगौ आरो बेखौ मा वेबसाइटआव एप्लाइ खालामनांगोन आं बिनि सोमोन्दै नोंथांमोननो फारि फारि खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअ'खौ दानालासेनो नायलांबाय था। जुदि नोंथांमोना दाननानै नायोबा बुजिनाय नङाबा नोंथांमोना बुजियाबा बेखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा। बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा मा डकुमेन्ट्स नांगौ आरो बेसेबां फरायनाय जानांगोन, बिनि लास्ट डेटआ माब्ला, बिनि सोमोन्दै नोंथांमोननो गासैखौबो फारि फारि खोन्थागोन। नोंथांमोनहा भिडिअ'खौ दानालासेनो फारि फारि नायलांबाय थाबानो जाबाय। जोंनि जाय फंबाय बिनानावमोना दासान्दि मेट्रिक पास जानायनि उनाव HS फार्स्ट इयार आरो HS सेकेन्ड इयार, बेजों लोगोसे जाय बिथांमोना आन्डार ग्रेजुएट कर्स फरायगासिनो दं, जेरै BA, BSc, BCom बेफोरबायदि कर्स फरायगासिनो दं, बिथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन। आरो जाय बिथांमोना IT कर्स लादों बिथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन। आरो बेजों लोगोसे जाय जोंनि फरायसा लोगोमोनहा दासान्दि BA पास, BCom पास जानानै BSc पास जानानै दासान्दि पस्ट ग्रेजुएट कर्स खालामगासिनो दं, माने मास्टार डिग्रि खालामगासिनो दं, बिथांमोनाबो बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन। नोंथांमोना भिडिअ'खौ फारि फारि नायलांबाय थाबानो जाबाय। मा मा डकुमेन्ट्स नांगौ आरो सोर बेसेबां मोनगोन बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो फारि फारि खोन्थागोन। भिडिअ'आ एसे गोलाव जानो हागौ, थेवबो नोंथांमोना भिडिअ'खौ नायलांबाय थाबानो जाबाय। भिडिअ'खौ जागायनायनि सिगां आंनि नोंथांनिसिम मोनसे रिक्वेस्ट, जुदि नोंथाङा आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलाव दिनैसो गोदान बोरैबाफोर नायसनबायदोंबा अन्नानै आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। साबस्क्राइब खालामनो थाखाय बेयावनो साबस्क्राइब बटन नुखागोन, लोगोसे साइडआव बेल आइकन फैबा बेलाव थुनानै अलाव होनानै ला, जाहाथे आं बिदिनो गोदान गोदान साख्रिफोरनि आपडेट, स्कलारशिपफोरनि आपडेट आरो जायखिजाया स्किमफोरनि आपडेटफोरनि भिडिअ हगारबा नोंथांमोना गिबिसिन नुनो हायो। बिदिनो आंनो गोबां भिडिअ हगारनाय दं, नोंथांमोना बिसोरखौबो नायनो हागोन। थ' जों दानिया भिडिअखौ जागायदिनि। दा आं जाय स्कलारशिपखौ नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन, बायसान्सआव नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनायनि उनाव नोंथांमोना फैसा मोनबाय बायाबा एबा नोंथांमोननि बे एकाउन्टआव हाबबाय बायाबा, नोंथांमोना आंखौ दाय होनो मोननाय नङा। आं बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव भिडिअखौ जागायनायनि सिगां बुंगोरो। नोंथांमोना एप्लाइ खालामनो गोसोबा खालाम आरो नोंथांमोना खालामाबा दा खालाम, बेखौनो आं नोंथांमोननो सिगाङाव बुंगोरो। बियो अफिसियेल वेबसाइट, नोंथांमोना बेयाव नायनो हागोन। नै बे स्कलारशिपनि नामा नै नोंथांमोना बेयाव नुगोन, स्टार्लिं एन्ड उइलसन सलार स्कलारशिप फर क्लास 12। जाय बिथांमोना क्लास 12 फरायबाय बिथांमोनाबो बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा मा डकुमेन्ट्स नांगौ आं नोंथांमोननो उनाव खोन्थागोन। नोंथांमोना आरो बेयाव नोंथांमोना नुदों जाय जोंनि फंबाय बिनानावमोना दासान्दि क्लास 11आव फरायगासिनो दं, बेसोर बिथांमोनाबो बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन। आरो बेजों लोगोसे नै नोंथांमोना नुदों जाय बिथांमोना जोंनि फरायसा लोगोनो बिथांमोना दासान्दि IT कर्स लागासिनो दं, ITI कर्स लागासिनो दं, बिथांमोनाबो बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन। आरो बेयाव नुदों नोंथांमोना जाय बिथांमोना दासान्दि आन्डार ग्रेजुएट कर्स खालामगासिनो दं, माने BA, BSc, BCom बेफोरबायदि कर्स लागासिनो दं, बिथांमोनाबो बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन। बिनि मा मा डकुमेन्ट्स नांगौ आं बिनि सोमोन्दै नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थागोन। नोंथांमोना नायलांबाय था, आं बेयाव एसे खोन्थागोन। आरो बेयाव नै दासान्दि जाय जोंनि फरायसा लोगो बिथांमोना पस्ट ग्रेजुएट कर्स फरायगासिनो दं, माने मास्टार डिग्रि MA, MSc बेफोरबायदि MCom बेफोरबायदि कर्स फरायगासिनो दं, बिथांमोनाबो बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन। आरो बेयाव नोंथांमोना नुदों जाय बिथांमोना दासान्दि डिप्ल'मा आरो पलिटेकनिक कर्स लादों, बिथांमोनाबो बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन। दानिया बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा मा डकुमेन्ट्स नांगौ आरो सोर बेसेबां मोनगोन आं बिनि सोमोन्दै नोंथांमोननो खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। गिबियाव आं नोंथांमोननो पस्ट ग्रेजुएटनिखौ खोन्थागोन। जाय बिथांमोना जेनेबा मास्टार डिग्रि फरायगासिनो दं, बिसोर एप्लाइ खालामनो थाखाय मा मा डकुमेन्ट्स नांगोन आरो बेखौ माब्लानिफ्राय माब्लासिम जागोन आरो बेखौ एप्लाइ खालामा बेसेबां फैसा मोनगोन आं बिनि सोमोन्दै नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन। बिनि डिटेल्सखौ आं नोंथांमोननो फारि फारि खोन्थागोन। बेयाव नोंथांमोना नुखादों बिनि लास्ट डेटआ 31 मार्चआवनो 31 मार्चआव बिनि लास्ट डेट। आरो बेखौ बोसोरसेयाव बे स्कलारशिपखौ जाय एप्लाइ खालामगोन 40,000सिम मोनगोन। बेयाव एप्लाइ न'आव नोंथांमोना क्लिक खालामनानै एप्लाइ खालामनो हागोन। दानिया बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा मा डकुमेन्ट्स नांगौ जों दानिया नायदिनि। बेयाव नोंथांमोना नुखादों स्कलारशिप नेम स्टार्लिं एन्ड उइलसन सलार स्कलारशिप फर स्टुडेन्ट पारसुइं फुल टाइम पस्ट ग्रेजुएट कर्स। जाय बिथांमोनहा दासान्दि फुल टाइम माने पस्ट ग्रेजुएट कर्स खालामगासिनो दं, बिथांमोनानो बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन। दानिया नै नोंथांमोना बेयाव नुदों बिनि बे स्कलारशिपनि सोमोन्दै बेयाव एसे डिसक्रिपसन होनाय दं, आं बेखौ नोंथांमोननो फरायथिलायला, मानो होनबा भिडिअआ गोलाव जागोन।
बेजों लोगोसे नै बेयाव मिनिमाम एलिजिबिलिटि क्राइटेरिया दं बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय दानिया मा एलिजिबिलिटि मा पास जानाय जानांगोन नोंथांमोना नुखादों बेयो पोस्ट ग्रेजुवेटनि जाय बिथांमोना बेखौ एप्लाइ खालामगोन क्लास 10आवबो 35% मोननांगोन आरो क्लास 12आवबो 35% मोननांगोन आरो जाय बिथांमोना ग्रेजुवेट मानि BA BSc बेयावबो बिथांमोना 35% मोननांगोन जुदि नोंथाङा मेट्रिकआव 30%ल' मोनदोंबा आरो क्लास 12आव 30%ल' मोनदोंबा आरो ग्रेजुवेटआव 30%ल' मोनदोंबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हाया माने जायखिजाया मोनसे जेन'बा मेट्रिक नङाबा HS नङाबा ग्रेजुवेसनाव 30% मोनसे मोननाय दंबानो नोंथांमोना बेखौ मोननाय नङा बेयाव नोंथांमोना नुदों कर्सनि डिटेल्स सोर मोनगोन बिनि सोमोन्दै बेयाव एसे होनदों पोस्ट ग्रेजुवेट PG डिप्ल'मा लानाय जायखिजाया कर्स माने नेम अफ कर्स नेम होदों एनि होदों बेयाव माने बेयाव जायखिजाया MA BSc जायखिजाया कर्स बानाय एप्लाइ खालामनो हागोन हौवाबो हिनजावबो बेयाव एप्लाइ खालामनो हागोन दानिया नोंथांमोननो बे स्कलारशिपनि एमाउन्ट बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननि फेमिलिया 4 लाखसनि गाहायाव जानाय जानांगोन अब्लासो नोंथांमोना बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन बिनि एप्लाइआनो 20 फेब्रुवारिनिफ्रायनो जागायदोंमोन बिनि लास्ट डेटआ 31 मार्चआवनो लास्ट आरो नोंथांमोना बेयाव नुदों नै स्कलारशिप एमाउन्ट बेयाव नोंथांमोननो 40,000 होगोन आरो दानिया बेखौ सोर एप्लाइ खालामनो हागोन नै सोर पोस्ट ग्रेजुवेट होनबा मेरला कर्स थायो नोंथांमोना मिथिखागौ बेखौ सोर एप्लाइ खालामनो हागोन बेयाव नै स्टुडेन्ट पार्सुइं फुल टाइम पोस्ट ग्रेजुवेट कर्स लाइक MA MCOM MSc MTech MCA MWS बेफोर कर्स लानाय आरो एसेट्रा होनाय दं बिथांमोनानो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन जाय बिथांमोना दासान्दि MA लागासिनो दं मास्टार अफ आर्ट आरो मास्टार अफ कमार्स मास्टार अफ साइन्स बेफोरबायदि कर्स लानाय दं लागासिनो बिथांमोनानो बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन दानिया बिथांमोना नै which course are converted under the scheme बेयाव जाय बिथांमोननि स्कुला नै AICTE and NAC UGC गभर्नमेन्ट जों रेकगनाइज खालामजानाय बे स्कुलनि स्टुडेन्टफोराल' बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन नै बेयाव नोंथांमोना 3 नम्बराव सोंनाय दं नै whether applicant compulsory to have a bank account होननाय सोंदों बेयाव नोंथांमोना जेन'बा बेयाव कुइसन जेन'बा नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांनि निजा बेंक एकाउन्ट थानाय जानांगोन दानिया बेयाव गासिबो कास्ट ST OBC नि खोथा गैया नोंथांमोना गासिबो कास्टआनो एप्लाइ खालामनो हागोन आरो बेयाव नोंथांमोना बेयाव नायनो हागोन बेखौ दानिया एप्लाइ खालामनो थाखाय मा नांगोन नोंथांनि बेयाव नै 1 नम्बराव नै दंखायो एप्लिकेन्ट पासपर्ट आरो 2 नम्बराव होनाय दं नै नोंथांनि बेयाव फार्स्टआव 1 नम्बराव एप्लिकेन्ट जाय एप्लाइ खालामगोन बेखौ नोंथांमोना पासपर्ट नांगोन नोंनि फट' गांसे नांगोन बिनि उनाव नोंथाङा प्रुफ अफ आइडेन्टिटि बेयाव नोंथाङा नोंथांनि प्रुफ हिसाबै आइडेन्टिटि नांगोन नोंथांनाव भटार कार्ड नङाबा पेन कार्ड बेफोरबायदि होबानो जाबाय नङाबा आधार कार्ड होबानो जाबाय आरो नोंथाङा बेयावनो प्रुफ अफ एड्रेस नोंथांनि प्रुफ एड्रेस नांगोन नोंथांनि कास्ट सार्टिफिकेट बेफोरबायदि होबानो जाबाय आरो बेयाव 4 नम्बराव नामखौ होनाय जाहैबाय नोंथांमोननि प्रुफ अफ इनकाम नोंथांनि इनकाम सार्टिफिकेट नांगोन दानिया नै 5आव स्टुडेन्ट बेंक पासबुक नोंथांनि बेंक पासबुक नांगोन आरो बेजों लोगोसे नै 6 नम्बराव होनाय दं क्लास 10नि मार्कशिट 12नि मार्कशिट आरो ग्रेजुवेटनि मार्कशिट नांगोन आरो बेयाव 7 नम्बराव होनाय दं नोंथांनि एडमिसन रिसिप्ट नांगोन नोंथांनि एडमिसन रिसिप्टखौ नांगोन बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय आरो बेयाव 8 नम्बराव नुदों नोंथांमोना एडमिसन लेटार बनाफाइड सार्टिफिकेट फ्रम इनस्टिटिउट नोंथाङा नोंथांनि स्कुलनिफ्राय एडमिसन लेटार नङाबा बनाफाइड सार्टिफिकेट लानानै बे वेबसाइटआव आपल'ड खालामनांगोन बेयाव नै लेटेस्ट कलेज मार्कशिट होनाय दं जुदि नोंथाङा दासान्दि जेन'बा MA सेकेन्ड इयाराव फरायबायबा नोंथाङा बेफोरबायदि MA सेकेन्ड इयार MSc सेकेन्ड इयार फरायबायबा नोंथाङा मार्कशिट होनांगोन जुदि नोंथाङा MA फार्स्ट सेमिस्टारावनो फरायदोंबा एबा फार्स्ट इयाराव फरायदोंबा नोंथाङा ग्रेजुवेटनि मार्कशिटखौ होबानो जाबाय आरो बेयाव नोंथांमोना नुदों नै बेयाव गासिबो डकुमेन्ट्सखौनो नोंथाङा JPG PNG फाइल खालामनानै आपल'ड खालामनांगोन जुदि नोंथांमोना माबाफोर बुजियाखैबा भिडिअनि कमेन्टआव थांनानैबो सोंहरनो हागोन आरो जों दानिया नेक्स्टआव रायलायगोन आन्डार ग्रेजुवेटनिखौ आन्डार ग्रेजुवेटआ एप्लाइ खालामनो थाखाय मा नांगौ बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो खोन्थागोन दानिया जों नैबे आन्डार ग्रेजुवेटनिखौ नायगोन बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय आन्डार ग्रेजुवेट स्टुडेन्टफ्रा मा डकुमेन्ट्स नांगोन आरो बेसेबां मोनगोन बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो खोन्थागोन जाय बिथांमोना दासान्दि आन्डार ग्रेजुवेट मानि BA BSc M बेफोरबायदि कर्स फरायगासिनो दं बिथांमोना बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन आरो बिथांमोननो स्कलारशिप एमाउन्ट हिसाबै 30,000 होनाय जागोन फर 1 इयार बोसोरसेनि थाखाय आरो उनाव रिनिउवेल जाबोगोन बियो आरो बिनि लास्ट डेटआ नै 31 मार्चआवनो लास्ट दानिया जों बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा नांगौ बिनि डिटेल्स रायलायगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था नोंथांमोना नुदों नै बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय दहायनि बायदि पोस्ट ग्रेजुवेटनि बायदिनो नोंथांमोना मेट्रिकआव 35% आरो
ओइस आव 35% मोननाय जानांगोन आरो नोंथाङा डिप्ल'मा लादोंबा डिप्ल'मायाव 35% मोननाय जानांगोन। बेयाव नोंथांमोना नै कर्स डिटेल्सआव नुदों आन्डार ग्रेजुवेट कर्स नेम जायखिजाया जेन'बा नोंथाङा साइन्स लादोंना आर्ट्स लादोंना कमार्स लादोंना BBA लादों बिनि जेबो खोथा गैया। नोंथांमोना आन्डार ग्रेजुवेट कर्स जानाय जानांगोन आरो नोंथांनि फेमिलि इनकामा बिदिनो 4 लाखसनि गाहायाव जानांगोन आरो बिदिनो नै बेनि अनलाइना एप्लाइ स्टार्टिंआ 20 फेब्रुवारिनिफ्रायनो जादोंमोन आरो बेनि लास्ट डेटआ 31 मार्चआवनो। आरो बेयाव नोंथांमोना नुदों जाय जाय बिथांमोना आन्डार ग्रेजुवेट कर्स फरायगासिनो दं बिथांमोननो 30,000 होनाय जागोन। बेयाव नै हु शुड एप्लाइ होदों बेयाव नोंथांमोना सोर सोर एप्लाइ खालामनो हागोन बिथांमोना बेयाव होनाय दं नै BA BCA BE BTEC BSc BCom बिथांमोनानो बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन आरो बिदिनो नै बे जाय बिथांमोना एप्लाइ खालामगोन बैसिनि जाय स्टुडेन्टफोरा दासान्दि फरायबाय थानाय स्कुला नै UGC गभार्नमेन्ट ना बेफोरबायदिनि रिकगनाइज जानाय जानांगोन अब्लासो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन आरो बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय स्टुडेन्टआ गावनि निजा बेंक एकाउन्ट थानाय जानांगोन आरो बेयाव हौवा हिन्जाव एप्लाइ खालामनो हागोन बिसोरनो स्कलारशिप एमाउन्ट हिसाबै 30,000 होनाय जागोन आरो बेयाव नोंथांमोना जाय जाय एप्लाइ खालामगोन बेयाव स्टुडेन्टनि बे फटक नांगोन फार्स्ट फटक आरो बेयाव प्रुफ अफ एड्रेस बिदिनो प्रुफ अफ एड्रेसाव नोंथांमोना भटार कार्ड नङाबा पेन कार्ड नङाबा नोंथांनि आधार कार्डखौ होबानो जाबाय। बेयाव आरो 3 होनाय दं प्रुफ अफ एड्रेस नोंथाङा नोंथांनि एड्रेसखौ होबानो जाबाय कास्ट सार्टिफिकेटफोर आरो नै 4आव होनाय दं प्रुफ अफ इनकाम नोंथाङा इनकाम सार्टिफिकेट नांगोन नोंथांनि इनकामा 4 लाखसनि गाहायाव जानांगोन अब्लासो नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। दानिया नै 5 नाम्बाराव होनाय दं स्टुडेन्ट बेंक एकाउन्ट पासबुक माने नोंथांनि बेंक एकाउन्टनि पासबुकखौ नांगोन आरो बेखौ नोंथाङा आन्डार ग्रेजुवेट नालाय नोंथाङा नोंथांनि 10नि मार्कशिट आरो क्लास 12नि मार्कशिटखौ नांगोन माने बे वेबसाइटआव एप्लाइ खालामनायाव आपल'ड खालामनांगोन आरो लोगोसे नोंथांमोना नोंथांनि एडमिसन रिसिप्टखौ नांगोन आरो नोंथाङा 8 नाम्बाराव नुदों बनाफाइड सार्टिफिकेट लाबोनांगोन नोंथांनि कलेज आरो स्कुलनिफ्राय कलेज एबा स्कुलनिफ्राय नोंथाङा एडमिसन लेटार नङाबा बनाफाइड सार्टिफिकेट लाबोनांगोन। बनाफाइड सार्टिफिकेटआ रिडिं सार्टिफिकेटखौ होनो नोंथांमोना NSP आव ST स्कलारशिपखौ खालामनायाव मिथिखादों जानो हागौ बेबायदिनो नोंथाङा स्कुलनिफ्राय लाबोनांगोन आरो बेयाव नोंथांमोना नुदों 9 नाम्बाराव लेटेस्ट कलेज मार्कशिट जाय बिथांमोना दासान्दि फार्स्ट इयाराव फरायगासिनो दं माने BA BSc फार्स्ट सेमिस्टार फरायगासिनो दं बिथांमोना क्लास 12नि मार्कशिटखौ होबानो जाबाय आरो जाय बिथांमोना दासान्दि जेन'बा BA BSc आन्डार ग्रेजुवेट लेभेलाव 3 इयार्स थायो नालाय जाय बिथांमोना दासान्दि फर एग्जाम्पल BA 3rd 4th सेमिस्टाराव फरायगासिनो दं बिथांमोना सेकेन्ड सेमनिखौ होबानो जाबाय आरो बिदिनो नै नोंथांमोना माबाफोर बुजियाबा नैबे बुजियाखैबा माबाफोर इनकुवारि खालामनोबा नोंथांमोना नैबे जिमेलाव हरनानै सोंहरबानो जाबाय। दानिया जों क्लास 12 आरो क्लास 12निखौ रायलायगोन नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा डकुमेन्ट्स नांगोन आं बिनि सोमोन्दै नोंथांमोननो खोन्थागोन। जाय फंबाय बिनानावमोना दासो IT फरायगासिनो दं बिथांमोनाबो बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन। आं बिनि सोमोन्दै नोंथांमोननो खोन्थालायला मानोना गोबां जोंनि बर' स्टुडेन्टफ्रानो IIT फरायनाय गैया बेनिखायनो आं नोंथांमोननो बेखौ खोन्थालिया बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा नांगोन आरो बिनि फैसाया बेसेबां मोनगोन बेखौ आं नोंथांमोननो खोन्थालायलिया। आं दानिया नोंथांमोननो क्लास 11निखौ खोन्थागोन जाय बिथांमोना दासान्दि मेट्रिक पास जानायनि उनाव HS फार्स्ट इयार फरायगासिनो दं बिथांमोनाबो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। आं बेखौ नोंथांमोननो मा डकुमेन्ट्स नांगौ बिनि सोमोन्दै नोंथांमोननो खोन्थागोन। बेयाव नुदों नोंथांमोना नै स्टार्लिं एन्ड विल्सन सलार स्कलारशिप फर क्लास 11 स्टुडेन्ट बेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो बिनि लास्ट डेटआ 31 मार्चआवनो लास्ट आरो बिनि नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामबा नोंथांमोना 10,000 मोनगोन पार इयार आरो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय बे एप्लाइनियाव क्लिक खालामबानो जाबाय। बिनि वेबसाइट लिंकखौ आं अबाहाय मोनगोन दा नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन नोंथांमोना भिडिअखौ फारि नायलांबाय थाबानो जाबाय। बेयाव नोंथांमोना नुखादों स्कलारशिप नेम स्टार्लिं एन्ड विल्सन सलार स्कलारशिप फर क्लास 11 स्टुडेन्ट्स बियो क्लास 11 स्टुडेन्ट्सनि थाखाय जाय बिथांमोना मेट्रिक पास जानायनि उनाव दासान्दि HS फार्स्ट इयार फरायगासिनो दं बिथांमोना बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन। बे स्कलारशिपनि सोमोन्दै नै बेयाव एसे डिसक्रिपसन होदों नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय आरो जाय बिथांमोना बेखौ एप्लाइ खालामगोन बिथांमोना क्लास 10आव माने मेट्रिकआव SSLC एग्जामाव बिथांमोना 35% मोननाय जानांगोन अब्लासो बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन। जुदि नोंथाङा HS फार्स्ट इयाराव जुदि नोंथाङा क्लास 10आव एबा मेट्रिकआव 35% मोनाखैबा बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा। बेयाव नोंथांमोना नुदों कर्स लेभेल हायार सेकेन्डारि कर्स नेम क्लास 11 गासिबो जोंनि फरायसुलिफ्रानो एप्लाइ खालामनो हागोन माने जोंनि नानि बाबुमोनहाबो एप्लाइ खालामनो हागोन आरो बेखौ जाय एप्लाइ खालामगोन बिनि फेमिलि इनकामा 40 लाखनि गाहायाव जानाय जानांगोन। बियो फाइनान्सियेल इयार 2019 एन्ड 20 नोंथांमोना बियो दा फाइनान्सियेल इयार 2019-20 गोलैजोबखायो। बिनि स्टार्टिंआ 20 फेब्रुवारियावनो जादोंमोन आरो बिनि लास्ट डेटआ नोंथांमोना नुदों 31 मार्चआवनो लास्ट डेट आरो बिथांमोननो स्कलारशिप एमाउन्ट हिसाबै 10,000 होनाय जागोन बिथांमोननो
आरो बेयाव नोंथांमोना नुदोंना हु शुड एप्लाइ होनाय दं, जाय बिथांमोना दा फुल टाइम क्लास 11 आव फरायगासिनो दं बिथांमोनानो बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन। आरो बिथांमोनानो बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांनि कलेज एबा इनस्टिटिउसन लेभेला गभर्नमेन्टजों रिकगनाइज खालामनाय जानांगोन, नङा प्राइभेट नोंथांनि स्कुला जुदि प्राइभेट बा नोंथाङा एप्लाइ खालामनो हानाय नङा। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना बेयाव नुदोंनो 3 नम्बराव नोंथांना बेंक एकाउन्ट निजा थाथारनाय जानांगोन। नों जायखिजाया एसटि जा ओबिसि जा बिनि खोथा गैया, नोंथाङा एप्लाइ खालामनो हागोन। आरो बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना बेयाव नुदोंनो 1 नम्बराव नोंथांनि पासपर्ट फट' नांगोन, 2 नम्बराव नोंनि एड्रेस प्रुफ नांगोन, माने नोंथांनि पेन कार्ड, भटार कार्ड आरो नङाबा आधार कार्ड होबानो जाबाय। नङाबा नोंथाङा गैथाराबा स्कुल आइडिफोर होबाबो जागोन जुदि क्लास 11निया। आरो बेयाव नोंथांमोना नुदोंनो प्रुफ अफ एड्रेस, जुदि नोंथाङा नोंथांनि कास्ट सार्टिफिकेटखौ प्रुफ अफ एड्रेसआव होबानो जाबाय। बेजों लोगोसे नोंथाङा नै इनकाम सार्टिफिकेटखौ नोंथाङा 40 लाखसनि गाहायाव लिरनानै लाबोबानो जाबाय। आरो स्टुडेन्टनि बेंक एकाउन्ट नांगोन। आरो बेयाव नै 6 नम्बराव 10 माने मेट्रिकनि मार्कशिट नाम्बार नांगोन। आरो 7आव नोंथांनि एडमिसन रिसिप्टखौ नांगोन। आरो बिदिनो 8 नम्बराव नोंथाङा नोंथांनि स्कुलनिफ्राय बनाफाइड सार्टिफिकेट लाबोबानो जाबाय। दानिया जों क्लास 12निखौ रायलायगोन। बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा डकुमेन्ट्स नांगौ। बेयाव नोंथांमोना नुखादों नै स्टार्लिं एन्ड विल्सन सलार स्कलारशिप फर क्लास 12, जाय बिथांमोना दासान्दि क्लास 12 आव फरायगासिनो दं, माने क्लास 12 आव फरायगासिनो दं बिथांमोना बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन। जाय बिथांमोना दासान्दि दिनै ओइचएस एग्जामा लास्ट बिथांमोना जाय बिथांमोना देग्लायसो ओइचएस फाइनाल होबाय बिथांमोना बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन। माने बिथांमोनानो क्लास 12 मोन नालाय बिथांमोना जाय ओइचएस फाइनाल होबाय बिथांमोनानो बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेखौ नोंथांमोना जुदि एप्लाइ खालामबा नोंथांमोना 10,000 मोनगोन। आरो बिनि लास्ट डेटआ एखे 31 मार्चआवनो लास्ट। दानिया बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा डकुमेन्ट्स नांगौ बा एप्लाइ खालामनांगौ, नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय बे एप्लाइ न'आव होबानो जाबाय। दानिया बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा डकुमेन्ट्स नांगौ आं नोंथांमोननो फारि फारि खोन्थानि, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। बेयाव नोंथांमोना नुखादों नै गोजौआव स्कलारशिप नेम स्टार्लिं एन्ड विल्सन सलार स्कलारशिप फर क्लास 12 स्टुडेन्टस होनाय दं। बेयाव स्कलारशिपनि सोमोन्दै एसे होनाय दं, नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय। आरो बेयाव नोंथांमोना नुखादों नै बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना मेट्रिकआव 35% मोननाय जानांगोन। आरो दासान्दि क्लास 12 आव फरायबाय थानाय जानांगोन। बेयाव नै जेन्डार गासिबो हौवासा हिन्जावसा एप्लाइ खालामनो हागोन। आरो बिदिनो जाय बेखौ एप्लाइ खालामगोन बेखौ 4 लाखसनि गाहायाव जानाय बिसिनि फेमिलिनि इनकामा 4 लाखसनि गाहायाव जानाय जानांगोन। 4 लाखसिमबा नोंथाङा एप्लाइ खालामनो हागोन। जुदि नोंथाङा 4 लाखसनि गोजौआवबा नोंथाङा बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा। बिनि लास्ट डेटआ नै 31 मार्चआवनो। आरो नोंथाङा स्कलारशिप हिसाबै 10,000 मोनगोन। बेखौ नै जाय क्लास 12 फरायदों बिथांमोनानो एप्लाइ खालामनो हागोन। आरो थिग बिदिनो नोंथांनि स्कुल आरो कलेजआ गभर्नमेन्टजों रिकगनाइज जानाय जानांगोन, अब्लासो नोंथाङा बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन। आरो बेजों लोगोसे नोंथांनाव बेंक एकाउन्ट थाथारनाय जानांगोन, अब्लासो बेखौ नोंथाङा एप्लाइ खालामनो हागोन। दानिया बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा नांगौ, बेयाव नै फार्स्टआव नोंथांनि पासपर्ट फट' नांगौ, प्रुफ अफ आइडेन्टिटि नोंथांनि आइडेन्टिटि प्रुफ नांगौ, आरो नोंथांनि एड्रेस प्रुफ नांगौ, आरो इनकाम प्रुफ नांगौ, आरो नोंथांनि बेंक एकाउन्ट, आरो क्लास 10नि मार्कशिट, आरो नोंथांनि एडमिसन रिसिप्ट, आरो नोंथांनि बनाफाइड सार्टिफिकेट होबानो नोंथांमोना बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन। नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय बे स्कलारशिपखौ बे डकुमेन्ट्सफोरखौ नांथारगोन, नङाबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङा। जुदि नोंथांमोना एप्लाइ खालामनोबा एप्लाइ खालामनो हागोन। जुदि बायसान्सआव बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामखांनायनि उनाव फैसाफोर मोनाबा आंनि दाय गैया। जुदि नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो गोसोबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। मानो होनोबा नोंथांमोना दाख्लैसो बावै एसटि स्कलारशिपखौ बानायनायाव जाय जोंनि फंबाय बिनानावमोना एसटि स्कलारशिपखौ बानायनायाव इनकाम सार्टिफिकेट नांदों, बे इनकाम सार्टिफिकेटफ्रा थाजोबखागोन। आरो नोंथांनाव बनाफाइड सार्टिफिकेटआबो थाखागोन। नोंथाङा बेफोरजोंनो एप्लाइ खालामनो हागोन। जुदि नोंथांनाव एसटि एबा नोंथाङा दासिमबो एनएसपि स्कलारशिपखौ बानायाखैबा नोंथांमोना बे स्कलारशिपखौबो एप्लाइ खालामनो हागोन। बिनि लास्ट डेटआ दिनै 29 फेब्रुवारियावनो लास्टमोन, नाथाय बिनि लास्ट डेटखौ 11 मार्चसिम खालामबाय। जाय जोंनि फंबाय बिनानावमोना दासिमबो एप्लाइ खालामाखै, एप्लाइ खालामनो हागोन। बेखौ एप्लाइ खालामनायाव नोंथांमोना एसटि स्कलारशिपखौ एप्लाइ खालामखानायाव नोंथांमोना सार्कोल अफिस एबा मण्डल अफिसनिफ्राय इनकाम सार्टिफिकेट लाबोखादों जानांगौ। नोंथांमोना बेजोंनो बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामबानो जाबाय। नैबे स्टार्लिं एन्ड विल्सन सलार स्कलारशिपखौ नोंथांमोना बानायबानो जाबाय। जुदि बायसान्सआव मोनबाय बायोबा आंनि दाय गैया, नोंथांमोना बेखौ आंनि दाय होनो नाङा। नोंथांमोना खालामनो गोसोबा खालाम। जुदि नोंथांमोना बे स्कलारशिपनि सायाव फोथायनाय दंबा मोनो सानदोंबा, आरो नोंथांमोना फोथायनाय
गैयाबा मोना सानदोंबा नोंथांमोना एप्लाइ दा खालामसै। जुदि नोंथांमोना माबाफोर बुजियाखैबा भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव थांनानै सोंहरनो हागोन आरो नोंथांमोना एप्लाइ खालामनो रोङाबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव थांनानै बुंहरबानो जाबाय। आं नोंथांमोननो एप्लाइ खालामनायनि भिडिअ खालामनानै नोंथांमोननि गेजेराव लाबोगोन। आंबो बेखौ मोना उननि खोथा, नाथाय आंबो बेखौ बानायदों। नोंथांमोना जुदि बानायनो गोसोबा नोंथांमोनाबो बानायनो हागोन। गासिबो डकुमेन्टसा रेडि दंजोबखायोबा नोंथांनावथ' इनकाम सार्टिफिकेटआ एसटि स्कलारशिप खालामनायाव थाखागोन आरो लोगोसे नोंथांनि बनाफाइड सार्टिफिकेटआबो नोंथांनाव थाखागोन दाखालि एसटि स्कलारशिप खालामनायावनो। मानोना बैफोर इनकाम सार्टिफिकेटखौ नोंथांमोना स्कुलाव अरिजिनेल होलायलायनाङा, बे जेन'बा एसटि स्कलारशिप बानायनायाव। बेनिखायनो नोंथांमोनाव थाखागोन आरो बेखौ दानिया बे फर्मखौ नोंथांमोना जेरावबो साबमिट होलायलायनाङा। बे नैबे दा आं जा स्कलारशिपखौ बे भिडिअआव खोन्थादों, नोंथांमोना बिनि स्कलारशिपखौ जेरावबो साबमिट हैनो नाङा। फर्मफोरखौ नोंथांमोना जुदि खालामनो गोसोबा खालामनो हागोन आरो आं बे वेबसाइटनि लिंकखौ नोंथांमोननो भिडिअनि डिसक्रिपसनाव होखागोन। नोंथांमोना थांनानै बानायबानो जाबाय। जुदि नोंथांमोना बुजियाखैबा कमेन्ट खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम। आरो आं नेक्स्टआव नोंथांमोननो मोनसे स्कलारशिप लाबोगासिनो दं, जाय बिथांमोना क्लास 12निफ्राय आन्डार ग्रेजुएट कर्स फरायगासिनो दं। बिथांमोना बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन आरो बे स्कलारशिपआ बेलेग रोखोमनि। नोंथांमोना माबायदि बेलेग रोखोमनि आं भिडिअनि गेजेराव नोंथांमोननो खोन्थागोन। जुदि नोंथांमोना बै स्कलारशिपखौ नांगौबा आरो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान बावनानै आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालाम आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम। दिनै भिडिअ एसेनोसै, थेंक इउ।